बावदो हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दुंब्रुद गोसोनिफ्राय फिन खेबसे बरायहरनाय जाबाय स' दिनैनि भिडिअआ माबादि जायो नोंसोरो जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय मोनाबिलिनि हरनि ओंखाम जानो जालायनोसै लोगोफोर मा दोङो मा संदो आलु भाजा आलु मटर ओमफ्राय आलु मटर ओंख्रिबो गैया ओंख्रि जाबाय सानाव ओंख्रिबो गैया दासो बेदरजों जाखायो बेदर सानाव जादों हराव फुजालासिनो जानाय दा मोनाबिलिनि हे होखावलायबायलै खिफिनाया बाल बेदर माखासे जासिगोना होखावलायबाय लोगोफोर फाब्रा बुब्रा खिफिनाया बेदर जासोनानै जानोबो थिगसे हायो खिफिबो एकदम बेबार बाबार खिफियो जोमजाम नाया कम्बलफोरखौ ओरैबायसा गिदिर गिदिर खिफियो दाथ' नै आलु भाजाखामोन आलु मटर ओंख्रिबो गैखाया बेयाव आरो खिफिनांगौबा आरो माबोरै खालामबावो बेसो जागोन लोगोफोर आंनि आइनि जागोन नै आं एसेल' जानोसै लोगोफोर हाला खिफिना होबाय बिराद गिदिर जासाबलायनोसै मोनाबिलिनि इफोरजों जेब्लाबो ना बेदरखौलाय बहाथो मोनबाय थानो सानाव जादो जानाया मोनजाबाय थानांगौ आरो बेदरफोरखौलाय जालायनोसै आलु बाथोनदो लोगोफोर उफाय गैया दयसो ना दाउ लकेल अमा बेदर जानानै जालायनोसै होनो माबाखौनो बाथिसेखौनो गाबोन जालांगोन आरो ना गाबोन नादो लाफा मैगं जानांगोन नोंबाय फैसा गैया आया लाबखादो लाफा मैगं गोथाव जाद' मटरदो ओंख्रिबो थानाङा आरो बाथिफा गोरान जानांगौ ओइ उसिदो हा सिरि साहाफोर फुदुंहैदो लाल साहा उदै गेस जानाय ना हामला उदैयानो लोङालासिनो माने गेस जानाय ना हामाखै लोगोफोर पारुला जों खिबाय दोङो बादावनि आरो बादावनि बावदो होदो बावदो होमबालाय गोसा नुनाया नामा masih baik lagi kan tadi? Oleh, selamat. Kesian nih Slawa. Ot maga buka betul semua betul. mencari. Kesinju nagan. Ya kau masih naik nih ya? Nah. Malah itu lebih. Pisa kemana mana ke sini? Pisa dari batra ya le. Padu tuh batra. Kilai gazor. Are manusia malah. Bit. Gaya lagi percini be. Ane dia ni terkait betul sedot zat nak tuh aki. Aku ya, nak kating kriu Nak kating kriu tuh ngoman yang nak kating kriu tanah bisa menar. Nak baten. Nah, meje, bedor kese mana, mai bapak nih bisa mana? Agak saat ni. Agak saat ni beralih. Ini kan udah aja. Betul jangan sih, tunda kali kebanyakan aku, antukin sih.
जागोले जालायसै लोगोफोर इफोरजोंनो गोरिबै न'फोरानो बायला बुलायनो बारखौ रेब गेलेना बा न'स' जिलांजोब्बाय बिराद दुखुथिया लोगोफोर खेबा मेदा सोलिना दोङो ओंखामखिनिया राननाङाखै आरो कन्ट्रेलनि माइरं मोनो नालाय नंगौना लोगो जाथारो दुखुनांथाव लोगोफोर दाउआबो पेरालाइस जाना दोङो दाउ पेरालाइसनि आदार होआखै जेनथेन दा हामदो लोगोफोर प्रेसाराव पेरालाइस जाना थालांबाय प्रेसार जादोंमोन हाइ प्रेसार हामबाय आरो दा आथिंखिनिया माने माबा जाना थाबाय पेरालाइस जाना थालांबाय सोरो सोरने बे मुस्लिम बायसा मानो खर' खोमना लाबाय थां बिराद रागा जों नोंखो इदि खर' खोब्बाय थानायफोरखो दिनै शिब फुजानि मा होनोमोनलायो मा होनोमोनलायो मुगथुवानि मुगथुवानि दोङो लोगोफोर बेखायनो बिमाया साफा खालामबाय थादों मन्दिरखौ बै माबाबाय जगत थैनाय जाखाजोब्बाय मोनायावसो होमबा हेलौ हेलौ लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो लोगोसेनो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय दे